देरहासार बसुमतारी आङो पायनियार एकाडेमि बरमायाव फरायदोंमोन साइन्स स्ट्रिमाव आङो ओइचएस आनजादाव 93.2% लानानै उथ्रिसारनो हादों आं सिगाङाव बर' बिजोंनि फरायदोंमोन मोनसे गभर्नमेन्ट स्कुलाव आं सानो सिगाङाव जाय नोङो क्लास 10 फोरखौ जाय मिडियामाव फरायदोंमोन बियो बांद्राय मेटार खालामा खालि नोङो उनाव बेसेबां नोङो हार्ड वार्क खालामो बेखौसो बांसिन मेटार खालामो बिसो आङो आंनि पेरेन्ट्स आंनि स्कुलनि वार्डेन्स टिचार्स बिसोर गासिखौबो आरो आंनि लोगोफोर आंनि हस्टेल खाथियाव थानाय आंनि आदामोन बिसोर गासिखौबो आङो बिनि थाखाय साबायखर होयो आङो निट होनानै डक्टरनि जानायनि सिमां लायो पायनियार एकाडेमि बरमा बाक्सानिफ्राय 91.2% लानानै पास जादों साइन्स स्ट्रिम बर' medium. First of all, I want to thank all of the teachers, staff members for my excellence percentage mark that I obtained. I am very grateful to them, and they're really very supportive and nice and guide with so much love and care that I scored 91.2% in this exam. आंथ' दा इंजिनियारिं लाइन लादों so JEE एग्जाम को क्रेक खालामनायनि ड्रीम दं so ट्राइ खालामनो टिना सरगियारि आङो निकासि 3 नम्बर दिहिरानिफ्राय फैदों आरो पायनियार कलेजनिफ्रायनो आं फरायनानै 91.2% लानानै आङो उथ्रिसार जानो हादों मेनलि टिचार स्टाफ्स पायनियारनिफ्राय आं बिराद मोजां ट्रिटमेन्ट मोनदों होननानै आं बुंगोन and secondly आंनि पेरेन्ट्स for their support and their efforts towards my studies. आं UPSC होनानै सासे IAS अफिसार जानो सानो। खुलुमबाय आंनि मुङा अनसमा लाहारि आङो पायनियार एकाडेमिनिफ्राय 90.4 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों आङो टिचार्स आरो पेरेन्ट्सखौ होननो सानो